Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशन सुंद'यै UBPOनि दाबि। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि रांखान्थियारि हारिमु आरो सोलोंथायारि मोन्थायखौ होबथानो थाखाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगौनि आसाम आरो भारत सरकारनिसिम दाबि दिखाङो UBPOआ। खौरांगिरि मेलनि गेजेरजों UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बुङो दि बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बिटिआरनि बायजोआव थानाय जेराव बर' सुबुंफोरा बांसिन दं बेफोर ओनसोलफोराव दफाफोरखौ मोजाङै मावफुङाखै होनना बिथाङा बुंबावो दि 6.4 दफा बादियै बर' मिडियाम आरो गुबुन ट्राइबेल रावफोरनि डिरेक्टरेट गायसननाय जादोंमोन नाथाय बिनि दासिमबो गुदि एबा बिथा गैया होनना बेखौ थाबैनो मावफुंनो खावलायो बिथाङा। बेजों लोगोसे 6.1 दफा बादियै कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय बर'फोरनो ST हिल्स गनायथि होनांगौ नाथाय बेबो दासिमबो मावफुंजायाखै। लोगोसे 6.2 दफा बादियै गासै सरखारि मावख'आव बर' रावखौ लोगोआरि राव खालामनो गोनाङा दासिमबो मावफुंजायाखै बेखौ मावफुंनो आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै बिटिआरनि बायजोआव थानाय प्रभिन्सियेलाइज नङै बर' मिडियाम फरायसालिफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो आरो 8.4 दफा बादियै बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानाय नखरफोरनो थाबैनो 5 लाखनि राङारि अनसुंथाइखौ होनांगौनि दाबि दिखाङो UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बिटिआर सरकारनि बाख्नायथाव हाबा गोरिब नखरफोरनो थिं राननानै होदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा दिनै उदालगुरि जिल्लानि रौता VCDCनि सिङाव थानाय गं 80 गोरिब नखरफोरनो थिं राननानै होदों। आसामनि मोनफ्रोमबो जिल्लाफोराव थानाय बिहु बैसागो फोरबो फालिग्रा आफादफोरनो 1,50,000 राङारि अनसुंथाइ हरनाय बादियै तामुलपुर जिल्लायैबो रायजो सरकारा रांनि अनसुंथाइखौ हरो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा तामुलपुर जिल्लायैबो बर'फोरनि बैसागो फोरबो फालिग्रा आफादा आसाम सरकारनिफ्राय हरनाय 1,50,000 रांखौ मोनाखैसै। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि रंजालि बैसागो फोरबो फालिग्रा आफादफोराबो मोननो हायाखै। BJPनि गोजाम लोगो BPF प्रमद बर'नि अंख'आव अर सोना होदों नामा जायनि उनाव फिन बर'नि हा बिटिआरनि राजखान्थियाव गोसो बोथावना जादों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां MLA दुर्गादास बर' बिथाङा BPFआबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मन्त्रिनि मासियाव मन्त्रि मोनगोन होनना बुंदोंमोन। दुर्गादास बर'आ बुंनाय बादिब्ला मन्त्रिनि सोलाय सोल' खालामनायाव BPFनिफ्रायबो मन्त्रि लानांगोन होनना गिबि मन्त्रिया बुंदों होनना नाथाय बे खौरांखौ नंखाय होनना फोरमायदों UPPLनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। जयन्त बसुमतारीनि बादिब्ला मन्त्रिनि मासियाव BPFआ जायगा मोना। नाथाय रायजो BJPनि आफादगिरि भबेश कलितानि बिबुंथिया BPFनि बिबुंथिजों एसे गोरोबदों। भबेश कलिताया बुंनाय बादिब्ला BPFआ जोंजों लोगोआव दं रायजो सभानि बिसायख'थियाव जोंनो भट होदों होनना। बिथांमोना जोंजों थानाय बादियै जिखिनि मदद सुबिदा मोननांगौ मोनगोन। खुंथाय गोहोआव थानाय दोलोजों BPFआ जयै दं आरो खुंथाय गोहोजों थायोब्ला माखासे मुलाम्फा एबा मोजां खाबु बिथांमोना मोनगोन। समानै राजखान्थि खालामनांगोन। बर'नि हायाव जोङो बेरेखा हानजा लाबोनो सानाखै बेनिखायनो जोङो क'क्राझार लकसभायाव बेबाराव मित्रजोटजों थागोन होनना। क'क्राझाराव मानसि लांखारग्रा हमदों। मानसि लांखारग्रानि आखाइनिफ्राय 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ उदां खालामनो हायो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव थानानि सिङाव थानाय 2 नं साहारबिल ओनसोलाव मानसि लांखारग्रा हमनो हानायजों लोगोसे 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ रैखा खालामनो हायो। हमजानाय मानसि लांखारग्राखौ वेस्ट बेंगल कालिम्पंनि फिलिप बदिया होनना सिनायथिनाय जादों। 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ लांखारनो नाजानाय समावनो हमजायो। फिलिप बदियाया क'क्राझार चाइल्डलाइन आरो जायगानि सुबुंफोरनि मददाव हमनो हायो। दुथां सुबुंखौ आरो दुथांनि आखाइनिफ्राय 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ रैखा खालामनो हायो। हमनो हानायनि उनाव दुथांखौ गसाइगाव पुलिस थानायाव गथायो आरो बिथांनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला मानसि लांखारग्राजों लोगोसे 3 बोसोर सिगां लांखार जानाय कृष्णा मार्दि मुंनि सासे सुबुङा बे ओनसोलाव उन्दै हिन्जावसाफोरखौ लानो फैदोंमोन। मानसि लांखारग्रा फिलिपनि थांखिया बे उन्दै हिन्जावसाफोरखौ कालिम्पंनि गावनि नार्सारि फार्माव उन्दै खामानि मावग्रा महरै लांनोमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।